Jak खुसिथार ना जागासिनो खाथियाव फै हानजो जोंहा हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सोर आरोबा गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा दिनै ब्लगावहाय जा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर आरो कमेन्टनि खोथा नै कमेन्ट माखासेफोरखौ आङो रिप्लाइ होनो हायाखै दा माने होनाय जायाखै आरोना ओमफ्रायहाय माखासे कमेन्टफोरखौथ' आङो रिप्लाइखौनो होखायो बांसिनखौनो ओमफ्रायहाय दाख्लैनि जा माखासे कमेन्टफोर जायफोर रिप्लाइ मोनाखै बेखौ आङो होनाय जायाखै मानो होननानै बुङोब्ला आङो सानदोंखि नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ आङो थारमाने खेबसेयैनो रिप्लाइ होनो सानदों आरोना मोनसे Q&A भिडिअ लाबोनानै बेखायनो आङो रिप्लाइ होनाय जायाखै ओमफ्राय आरोबाव जा माखासे कुइसन्सफोर सोंहरदों बेनि सायाव माने बुंनाय जाथ'वाखै आरोना थ' गाज्रि मोननो नाङा खायसेया बुंहरो माने नेक्स्ट भिडिअआव लाबो होननानै बुङो नालाय ओंखायनो खायसेया बुंहरो माने माथो रिप्लाइबो होआ माबो होआ होननानैहाय बुङो आरोना थ' रिप्लाइखौ होगोन दा खेबसेयैनो आङो साफा रिप्लाइ होआबालानो खेबसेयैनो आं होनो सानदों आरोना बेखायनो गाज्रि मोननो नाङा आं होगोन आरोना थ' बेनोसै ओमफ्रायहाय माखासे नै दाख्लैहाय सासे आगै आरो सासे आब' बेयो सोंहरदोंमोन जे आंनि ब्लाउस गाननायखौहाय बेखौहाय नै दा ब्लाउस गाननानै थानायखाय आङो खिथानो गोसो जाखाबाय आरोना जे ब्लाउस गाननायखौहाय सोंहरदोंमोन नालाय जे अबेनिफ्राय सुहोनाय ना बायनाय आरो अबेनिफ्राय बायनाय ओइ नै जामारबाय हाथिंमारबाय बिदि जानानै मैलासो बेखौ दालासै माने सुहोनाय ना मानाय होननानै सोंहरदोंमोन नालाय बे सुहोनाय नङा ओरैनोथ' आङो बांसिनखौनो सुहोनाय गानोमोन खिन्थु आंनावहाय दा आंनि आवगोलनि ब्लाउसफ्रा गैया नालाय दा आङो गोदानसो बायजोबनाय जाखादों आरोना थ' बियो माने सुहोनाय नङा बाजाराव बायनाय ओमफ्रायहाय माने आङो मोजां मोनदों बेबायदि ओरै बे फिखुं खोबनायखौ गाननानैहाय सिगाङाव गानफेरामोन आङो सिगां गासिबो आंना बिदि गैफेरामोन आरोना ओमफ्राय दा गाननानै मोजां मोनबाय नालाय ओमफ्राय आङो बेखौ गानबाय थागासिनो आरोना ओमफ्राय बियो बबेयाव बायनाय आं नोंथांमोनजोंबो उनावहाय शेयार खालामलांगोन ओमफ्राय आङो सिगाङावबो खिथाखाबायमोन जानांगौ खिन्थु नायफ्लाङाखै जानो हागौ आरोना बबेयाव बायनाय थ' बेखौ आङो खिन्थागोन आरोना बबेयाव बायदों ओरैनो आङो बायनाया मोनथाम जायगाल' बायनाय जाखायो ब्लाउसखौहाय मोनथाम दखानावल' बायनाय जाखायो आरोना थ' बेनि अनगा आं जेरावबो बायनाय जाखाया दा नोंथांमोनजोंबो आं उनाव शेयार खालामलांबाय थागोन आरोना बेफोरखौहाय बबेयाव बायदों आरोथ' दाथ' गोजां बोथोर जाहैबाय बांसिनानो आखान्थि गोलाव गाननो लुबैयो नङा होमबा थ' आं खिथालांगोन आरोना मालाबा थाङोबा थांनायबो जाखागोन आङो ओमफ्राय बे समावनो खिथागोन आरोना बबेयाव बायदों बा बबेयाव बायो बेखौहाय थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो दिनै थौदो स्टार्ट खालामसै नायदो लोगोफोर अखाया नै एकदमबारे बिदिनो फ्रि नोंथांमोननि माबायावहाय मा होनो नोंथांमोननि जायगायावहाय दा माबायदि जानानै दङ बोथोराहाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे लोगोफोर अखानि थाखायनो आंना दख'नाफ्रा गानलांनाय दख'नाफ्रानो ओरैनो थागासिनो सुनोनो मोनाखै आङो माने सुनो अखा बोथोरावहाय सुजायाना एफा गोजान थांनाय नालाय सामफ्रामबो नोङो सुवाबानो सुनानै गानाबानो मोजां मोनाना ओमफ्रायहाय बेखौहाय आरो नेक्स्ट दे गानफिननो हाया सुवाबालानो बेखायनो आङो माने सामफ्रामबो फैनानैहाय सुफैयो नङाबा अखानायै सुयो आरोना सुथाराबाबो होमबाबो आङो गानफिननो हाया आरो दा नेक्स्टआवहाय एफा गोजान थांनानै विंगारफोरजों बिदिनो थांनानै फैनाय जायोना ओंखायनो माने गानफिननो हाया बेखायनो दा नै अखा बोथोरावहाय सुजायाबो बेबायदि माइदि गोनां दख'नायाबो माने दख'नाफ्रानो सुजायाना मोनामो बे मोनामनायखौनो एकदमबारे हासिनथारा आङो नांगौबा जेब्लानाखि सान्दुं दुंगोन होमबा गासिबो ज' खालामनानै सुगोन आङो थेवबो आं अखा बोथोरावहाय दख'ना सुवा आरोना आरो दख'नाखौ सुयोब्लाबो मा जायो बसन्थ'फोर बेरो मोनामनायजों लोगोसे बसन्थ'फोर बेरोना बेखायनो सुथारा आरोना लोगोफोर आङो दा बिदिनो हाजो बायदि जाबख्रान थासिगोन बेयो जै अखा हागायावगौमानि बेबायदिनो थाबाय थासिगोन आरोना अखा हागाबाथाय एकदम दाखाल सुनांसिगोनलाय आरोबाव दा बेबायदिनो जाहैबाय लोगोफोर माथो होनबावनो सान्दुं दुंबाबो गरमनि प्रब्लेम अखा हाबाबो नै बिदि सि सुनो मोनानो माबानो सि रानानो मायानो ओरैबायदि दिगदार जायो नङा होमबा लोगोफोर दा मा होनबावनो माखौ नांगौ बुंनोनो हाला ओरैबो प्रब्लेम नङा होमबा गरमबाबो अयथासार गरमनि अखा हादो दा नै अखा हाबाय आरो जालायबाय आरोना सि सुनो मोनैनि आंहा गुसु जाजेनबायना कम्बलाफ्राव जोमजेनबाय दिनै हरनिफ्रायनो कम्बल जोमजेनबाय कम्बल हानजेनबाय लोगोफोर नोंथांमोनाबो हानजेनबाय दा कम्बलखौथ' गोलोम बोथोराव नायनो हाया नालाय सि जोमफोरखौ बिदिखौहाय गोजां बोथोरनि जोमग्राफोरखौ एकदम सिङाव दोनजोबनाय जायोना एकदम मैया हरावसो
सानला बायनानै माने सुनानै दोनजोबखायो आरोना माबानायनि सिगां सुनानै दोनजोबखायो होमबाबो माबा मा होनो जोमनायनि सिगां एसे सान्दुंफ्राव लामस्रनो मोनबा मोजां मोनो आरोना दाथ' सान्दुंबो गैया माबो गैया डाइरेक्टनो नै गोजांबायना दा माबानांबाय आरोना बेबायदिनो जोमनांबाय आङो उपाय गैया दिनै हरावहाय ओमफ्राय दाख्लिहायबो गोजांनाय मोननानै थारमाने एसे गोजांनाय मोननानै आङो दा गुजुनाय मोनदों एसे थ' होमबा जायखिजाया दा ब्रेकफास्ट खालामग्रोनानै लानोसै आङो फैदो होमबा मुखा बोथोरनि नै बैयाव सिफोराबो ओरैनो दंलाजोबो नै लोगोफोर ब्रेकफास्टनि आङो एवगासिनो बुट एवनाय जानोसै फिसालाया जाखांबाय बेनिफ्राय खुमब्रा मटर बियो खुमब्रा मटरलायनो खुमब्रा बुट संनाय फिसालाबो बियानैबो जाखांबाय नै जोंहा ना एवदों बुट एवदों जोंहा ब्रेकफास्ट जाखांबाय जोंना गलुआ ब्रेकफास्ट जाखांबाय ओमफ्राय मामिया ब्रेकफास्ट जाबानांगौ दंना मामिखौ मा होनोमोनलाय नोङो मामिखौ मा होनोमोनलाय टेक्सटालाय औ आइ होनो ना ओरैनो नाहरदो बेयाव नाहरदो मबाइलाव बुट एवनाया जाबाय सासेया नै जानाया एट नोंबो जादो दे औ जादो दे औ दे नों सामस लानाङालै नोंखौ नुवाखै बेखौसो नुगासिनो ब्रेकफास्ट जागोन होननानै लानोसैलाय गामसा रेडि खालामनानै दंखायो नै बाग्राया बाजाया जों थांसै फै हाबदिं फै हरलाय नायनि नै अखा हानायनि अबा मोना दुब्लियाव थानायनो मावजि बुन्दि बादिखौनो नै खेबा बेखौनो दुब्लियाव फैबाय नामा होननानै जा मोनसे आं आहाबो गोबाव जानायखाय माखौ आयु बिदिखौहायनो ना साननानै बिदिखौ गोबाव जाया मोनया जा गोबाव जायोबा बेखौनो लायनाया ना लायनाया ए औ आयौ नै थैजानो गिनाया औ नै ना लाबोदों मा खालामनांगौ बेखौ बाथोन आयु नै बालाबाथिया दोनदो बासिनानै बेखौ बाथोन जादो आयसा गारदोंबो मोजांथार नायदो फिसा नै माबायदि नै नै मा जाया खिन्थालाय बुहुद बुदोंना बियो बुहुदा बुदों ना जि गोसो होदों नै सोर गान खननाय जाखो मारै होनदों ओमफ्राय एसामिसनिया गाना बुकु हम हम करे ए लोगोफोर दिनै नै अखा बोथोरनि गोथाव ओंख्रि जानोसैलाय नोंथांमोना नायलांदो नै आं मा खानो नागिरदों खानानै लाग्रोनि आङो दै दसे सिगांहाय ओमफ्राय बेनिफ्राय संबाय थानोसै जानायनि मोदोमफुल बिबार खानानै लानोसै सिजोब्बाय आङो नै सोलायनांसिगोनसो मोदोमफुल बिबार खानाया नै सिजोब्बाय सानसुनि जानाया नै जाजेनसै बेयावहाय र' खिथानि आङो बेयावहाय नै माइरंखौ नै रुखानोसै मोदोमफुल बिबार सायखानायखौ नै बे रुनायावहाय होसनसै बरिया गोथाव जासिगोन नै सारायाव साहा फुदुंलायबाय जोंना सारायाव इदिखौ मोना बेखौ फिसाखौ साहा फुदुंग्राखायनो ना हालदै गुन्दै बानलु गुन्दै एसे दा बे रुइग्रोथोंसै
होनबा नै लोगोफोर अखा हानायावनो बेहाबो न' सिङावनो जेरावबो थांनो हाला गेलेनोबो हाला खारै होनानै कालारा मोजांसिन नुबाय जारामलाय ओइ नों मा जागासिनो मानसियालाय नायनि मानसिया नै हामा अमानो अमा अखा हानायाव ना खावै फैगुलायबाय ना खावैया नै ना खावै फैगुलायबाय अखा हानायनि दैबाना जानाया जानो अबेनिफ्राय फैखोथाय या खुसिथार ना औ आया अबेनिफ्राय फैखोथाय बिदि बार'आव दावखोयोना गासै मुन्दायाव थे ए गासै ना गासै मुन्दायाव थे बिफां गाखोयोनो बिफां गाखोयोनो बियो दालाय बे माबायाबो ना बे मा ना होनोमोनलाय ना दरा बिफाङाव गाखोग्रा ना लोगोफोर टाइमानो एकदम माबा जागुलायबाय मा होनो 3थासो जागुलायबाय ओमफ्राय बयबो जाखांजोब्बाय आंल'सै माने फिसालाखौ फुथुनाया आंबो एसे उन्दुनाय जाबाय आरोना उन्दुनो ओंखारनानैहाय बिदिनो ओमफ्राय दाबो सिरि मोनखायाखै फिसालाया उन्दुफाबाय थानांगौ बेनाथाय ओमफ्राय दा थेवबो दोनथ'नानै आङो नै खुनुरुखुम जाग्रोनो नागिरबाय दा बयबो जाखांबाय नै ओंख्रिया नै बे एंखुरजों माबा जोङा ओमफ्राय दहाय फुङाव संनायसो बियो नैबेथ' ओमफ्राय माबाबो संदोंमोन नाबो एवदोंमोन दहाय ना लाबोनाया बे सानानै ना सानाय लाबोनाया बेखौ ना फिसा फिसा बेखौ फ्राय खालामदोंमोन ओमफ्राय आं दिनैहाय माबा जानो होननानैहाय निरामिस जानो होननानै जायाखै आरोना बिसोर जाजोब्बाय नाखौहाय ओमफ्राय दाङाबो एवदोंमोन दाङाखौबो आङो जाया दिनै होननानै जायासै आङो दा जानानै लाग्रोसै आङो ओंखामखौ जाग्रोसै नङाबा दा सिखारगोन दा हाखु दाखुसो जाखानांगौलाय लोगोफोर आं ओंख्रिखौ जेखौबो लायासै नै माबाखौल' लाबाय मा होनो एंखुरखौल' लाबाय बेखौबो दाहाय जानोसै होननानै लायासै आं नायगोन मासिग्राब साइजखा बेजोंनो स्रुप स्रुप जानोसै ओरैबायदि गोथाव मोनखायो आङो बानलु मस्ला होबावबायसो बेबायदि एंखुर ओंख्रि जायोना जाया नोंथांमोनहा माने खायसे मानसिफ्रा मिथिया आरोना बिदिखौ जायो बिदि जायो होननानैहाय बे अनलाफोरखौल' मिथियो ओमफ्राय दस्रा जायगाफोरना ना खायफाया माने मारै जायो एंखुरखौ बेबायदि होननानै सोङो नालाय बेखायनो सोंबाय आङो सोर सोर जाफेरखो सोर सोर जाफेराखै होननानैहाय खिथाहरबानो जाबाय दे आं जाग्रोनानै लानोसै ओमफ्राय होमबा आयु नै गुजुदों गगा मोनदों बे टफियाबो ओमफ्राय गोदोनानि माफ्लाराबो आं बानायनाय आवगोलहाय लास्ट इयारावनो बानायदोंमोन दा नै मोनाबायना ओमफ्रायहाय फिसालायाबो ओंखाम जाखांबाय आरोना दा ओंखाम जाखांनानै दा उन्दुनायनि सम जानोसै नालाय बेखायनो बेनो एसे एसे गुजुगासिनो नालाय दा आङो बेनो काप सिरापखौ बानायनोसैलाय काप सिराप बानायनायखौथ' नोंथांमोना दाख्लि जायफोर नायगिरिफोर बिथांमोना नुखाबाय जानांगौ माबायदि बानायदों आङो ओमफ्राय दा नै मोनायावथ' थुलसिफोरखौ खानो हामाना जोंनि हिन्दु धोरोमनि माने फोथायनाय बायदियै बिलिबै माने मोनायाव थुलसिफोरखौ खानो नाङा ओमफ्राय इमारजेन्सिनि थाखाय आरोना खानांगौ जायोबा दाथ' बे गुजुदों नालाय आं बेजों बानायो नालाय दा दहायबो आङो खानानै दोननो रोङासै खिन्थु खाथारनांगौ जायोब्ला मा खालामनांगौ नै नायदो लोगोफोर आङो सेन्देलखौ खुनानै लाग्रोखानोसै ओमफ्रायहाय बेखौहाय फैदो खाथियावहाय माबानानैहाय एसे खुलुमस्रांनानै ओमफ्राय आखाइ खबनानैहाय खानांगौ आरोना माने
खाथारनांगौ जायोबासो ओमफ्राय ओरैनोथ' खालाबायनो नाङा मोनायावहाय इमारजेन्सियावसो आरोना ओरैनो खालाबायनो नाङा बिदिखौहाय जोंनि हिन्दु धर्मनि फोथायनाय बायदिब्ला बेखौ बिदि बिलाइफोरखौनो जायखिजाया माबाफोरखौनो दांनो नाङा खानो नाङा होननानै फोथायनाय जायो आरोना दा नै आं उफाय गैया आङो इमारजेन्सिनि थाखायहाय बेखौ खानाय जाबाय ओंखायनो बेखौ खुलुमस्रांनानैहाय एसे मोनायावहाय आखाइ खबनानैहाय खानांगौ होननानै बुंनाय जायो आरोना ओंखायनो बिदि खालामबाय आङो ओमफ्राय नोंथांमोननि सोर सोरनावहाय बेबायदि फोथायनाय दङ बा बेबायदि माबायदि खालामो आरो खालामथारनांगौबा जेनेबा आंथ' बेबायदि आखाइ खबनानैहाय मा होनो खाबायना ओमफ्राय सोरनियावबा दस्राफोरबो जानो हागौ जेनेबा इमारजेन्सियाव नांगौ जायोब्ला दस्रा बेबायदि फोथायनायबो जानो हागौ जे बेबायदि खायो होननानैहाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे मारै मारै खालामो दा आंनिया माबाफोर भुल जादोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो सुद्रायहरनो थाखाय सोरबा सोरबा जायफोर मिन्थियो खिथाहरबानो जाबाय दे आं दा बानायनानै लाग्रोसै होमबा दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं